नै जोङो मानिपुराव थांनो नागिरदों बोरमा फार्मनि ट्रेनिं खालामफैदों जों माबायाव काजलगाव रेस्टि SBI आव रेस्टियाव बोरमा फार्मनि ट्रेनिं ओमफ्राय दायो माबानिफ्राय जादोंमोन 14 थारिखआव जोबगोन 5 थारिखनिफ्राय जादोंमोन ओमफ्राय दा ट्रेनिंआ माबायाव जोबगोन 14 थारिखआव ओमफ्राय दा बोरमा फार्म नायनो नागिरदों मानिपुराव जोंबो मिन्थिया बबे साइडजों दा जों नायनो थांनो रेडि खालामदों आरो नोंथांमोना जोंजों फैबानो जाबाय लोगोफोर जों बोरमा फार्म खालामनाय बोरै फिसियो माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननो देखायगोन भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय जागायजेनबाय मानिपुराव गट फार्म नायनो जोङो थांगासिनो दं लोगोफोर मानिपुरा जाहैबाय बङाइगाव जिल्लायाव दङ बिजनि खाथि जायो जों दा काजलगावनिफ्राय ओंखारलांगासिनो दङ लोगोफोर जोंजों लोगोसे नोंसोरबो फैफादो लोगोफोर नायलांदोनि जायगायाव मोनफैबाय जोङो दा बबेथिं मा दङ जों फार्म खालामनायखौ नायजोबनोसै लोगोफोर जों नायलांफाबाय थाबानो जाबाय गासिबो नुथायफोरखौ नुनो मोनगोन बोरमाखौ माबोरै फिसियो माबोरै फिसिनांगौ माबायदि दोननांगौ माबायदि जाहोनांगौ माबायदि लोंहोनांगौ माबायदि आदर लानांगौ माबायदि जोथोन लानांगौ गासिबो A to Z देखायनो नाजागोन आरो भिडिअ लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नै लामा जिङावनो माथो अमा ओमफ्राय बिदिनो जिब जुनार फिसिनानै थांनानै थानो हानाय राहा दङ आरो बे बुहुमाव बिदिनो गोबां बोरमा मोसौ दाउ अमा जायखिजाया फिसिनानै माबा मोनसे मावनानै मानसिया थांनानै थानायनि लामाखौबो दिहुननानै लानो हायो आरो जेराव गोसो बेहायनो लामा दं होननाय बायदि गावनि बुद्धिनि सायाव मावनायनि सायाव खस्थ'नि सायाव थिग बिदिनो बेफोर गामिफोरा बेफोरखौ फिसिनानै बोरमाखौ फिसिनानै न'खर फसंनानै दङ गावनि जिउखौ दानानै दङ थांनानै दङ आरो बे बुस्थुखौ गानानैसो थांनांगोन खोमा जोङो बेयाव बेमार हाबहैनिब्रा बोरमानाव रामसागलबो दंलायो नामा बे गिदिरा रामसागल नङा दा गानांगौब्रा बेमार हाबिनिब्रा बियो बेमार हाबिनि जोंनियाव गानानैसो फारामाव हाबनांगौ फारामाव हाबनायनि सिगां जों इयाव हाबनांगौ नै बेनो सिर'हैदो खिन्थु सिर'हैना इथु सिर'हैयानो रामसागल ना सिर'हि नैबे जारेरे ना सिर'हि ओमफ्राय बे लकेल नामा सिर'हिनो क्रस खालामनायनो खासि खालामनाय नुयो जारेरेरा बारबारि আচ্ছা আচ্ছা কি কি আছে ইয়াত আর বন্ধু बेसोर बोरमाखौ जा साब सिखोन फिसियो मालाय नालाय जि साफाखा बोरमा फिसिनाय जायगायाबो बोरमाफ्राबो কি কি আছে ইয়াত আর বন্ধু টোটাল কয়টা আছে একজনকে সুধিলে কনসেন্ট্রেট কি খাব দিছে सारि फुट जागोनलै ने न'नि गोजौआ 4 फुटसो जागोन ओमफ्राय नै आलदा आलदा दंखायो बेयाव दाना होग्रा बेनो नामा रामसागला ने हा बिथल ini mah bitel ini गोरलैबो दं गोरलै पासिल'निया
मासेल' हान्था दा बे हान्था बेहा देरहा जोलैबो खोमालै ने बेनो कन्ट्रल खालामजोबो जाहैबाय गोजौआवबो दं आरो गोजौआव नायनोलै हेलौ ओइ बेगावलै हेलौ लिरलाय सासे लिरना ला हेलौ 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 खथा मोनथाम दं न'आ बिराद मोजां सिस्टेम बानायदों माने नोंसोरो बेलेग फैयोबाना साननैसो उनाव माबा खेला जागोन होननाय बायदि खोनादों माने आं दा बेलेगावसो दंफैयो नालाय दा जोङो नायनानै थांफिननो नागिरबाय काजलगाव माबायदि मोनखो बुंदो दे माबायदि मोनबाय जोबोद मोजां मोनदों आंबो माबायदि न'आबो माबायदि आरो माबायदि दोनो जोबोद आं मोजाङानो मोनदों आंबो माबायदि गाज्रि जायोबा मा मुंनि गांसो बेफोरखौ दाजाथ' मारिदो मिथिनो हाबाय आरो बिदिनो ब्रिडिं माने फिसा जाहां माबाखौ जे जों आदार जाहोनांगौ सुबुरुन जायो दुखु मोननाय जायो जों नायफैनायाव मोनब्रै सिस्टेमनि बोरमा दंमोन मा होनदोंमोनलाय आसाम हलगिट बेटेल ओमफ्राय बारबारि ओमफ्राय आसाम हिलस्कट ओमफ्राय मोनसे मामोन बै मामोनलाय गिदिरा गोसोम खान्दाया बेटेल ओमफ्राय बैयो बारबारि आसाम हिलस्कट बारबारि बेटेल ओमफ्राय मोनसेया सिर'हि मोनथाम जातनि दंमोन दा जों थांफिनबाय आरो